बिनानाव सौथुफ्लांबाय आं नोंखौ नुवाखैमोन आं ओइ लान्था फैजोब्बायना गासैबो सेंग्राफोरानो फैजोबगोना फैजोबाखै खबर लासुं एसे फोरमायलाय बेयावथ' दाबो रावबो फैयाखै दासिमबो रावबो फैयाखै होमबा ओहो गैयाथ' आं नुवाखै रावखौबो दासिमबो फैथ'वाखै टाइमाथ' जाबायमोनानो मानो बिसोरो गावबागाव न'आवसो लोंबोग्रोबाय खोमालाय नङाबा दानो मोनफैनांसिगौमोन सि बिदिबा कार्टनसेखौ बोरै लोंजोबनो आंथ' गंथाम लोंबायानो नै हारसिंनो गिलासाव दंबावो आंथ' लोंसिजोबखागोन दिनै ओइ नों हारसिं लोंबा जानाय नङा लोगोफोरजों लोंनांगोन जों गासिबो मानोथो रावबो फैया दाबोलाय फैयाबा लोंजागोन नङा बिदि जानो हाया नङा आदै आंनो सौथुनो नोंहा मेगन गैया नामा स्वाद दासो फैदो नामा नोङो आंथ' जेबो खौरांखौनो मोनाखैमोन जेबोखौनो मिथियामोन सरि जाबाय दे जाबाय लोंसिजोबना थां दिनै आंथ' दिनै लोङासो सानदोंमोन बाथौ खुलुमना फैदोंमोन आं बिदि जाया बिदि जाया बिदि जाया अब्लाबो न' खोन्थायाबानो जागोन दे बियारा थान्दा जागोन आं लायना फैनि नोंनो र' थाथ' मा एसे आदुवालै थान्दासो लोंनांगौ बियारखौ लोंदो लोंसिजोब दा आरोबाव गंनैसो लायनानै लोंफैबाव हारसिं नोंनो आं जासियाखैमोनथ' आं बे सासे लोगोखौसो थाथ'नो होदोंमोन गासिखौबो लोंग्रा बायदि मोनो नामा नोंलाय गासिखौबो लोंग्रा बायदि सानो बापारे सारि गानबो लायदो सों दख'ना गानबोबानो जायो आं गानबोदो मोजां मोनदों दिनै गाननानै दिनै गोजोननाय मोनदों बिदि मोजां मोननायावनो जोंनि दख'नाखौलाय सोर गानबावनांगौ जाखो नोंसोर बायदियानो गाननानै सोलोङाबा सरि होनबाल' जायालै गाननांगौ गाननानै फैथां दानो ओंखारलां सफाया मानो गिदिंफाबाय थाखो माथो खुलिलाबो बियारालाय माब्रै जानांगौ बियारनि सफाखौ बिदि खुलियालै आंनि बियारा बिदिनो खुलिगोन आं जेन नायलाया आरो खावसे लोगोफ्रालाय फैगोना फैयाखै माबार लेंहर बैलाय प्रिन्सिपाल साहाबा ससमा हमलायना गेबला गसंना दंफैयो नों वान टाइमखौ लाना फै आं बेनो जासिहैनि वान टाइमाबो गैला गिलासाबो जोबजोब्बाय प्रिन्सिपाल फंबाय नोंबोथ' सफैबाय गिलासा लादो आरो लोंदो दिनैनि दिनाव इन्जय खालामदो बै खिबु उनखैनो जिरायनानै खिबु उनावनो लोंदो गोरोन्थि जाबाय बिनानाव आं नोंखौ बुङाखैमोन नेपालाव थांमारनांसिगोन आं मेगन नायजानो जानाय नंला नङाबा सेस वान टाइम गैया बुंखादोंमोन ना सोर मिथिगौ बे बिनानावादि बे खाथियाव गसंफैगोन होननानै आं सानाखैनोमोन नोङो मेगनखौ नेपालाव थांनानै थाबैनो नायजाहैदोलै नङाबा जानाय नंलालै नोंना मेगनासो फैसाया जमा जाथोर थांगासिनो जैलाया मेगनखौ आं पावार गोसानिखौ होनानै लागोन औ थाबैनो खालामदो नङाबा बिदिनो लासिंसिं गोनां जाबाय थागोन जेराव मेराव सौथुलाबायगोन आं जेननायलाया आं जेननायाव गैया सासेयाबो सौफैबायानो बेनो गसंनानै दङ लेफ्ट साइडआव दङ नोङो लेफ्ट साइडआव थांबानो जाबाय ओहो ससे थांना आं राइट साइडसो लागोन नङा नों लेफ्ट साइडआव थां जेननायाव गैया आङो राइट साइड थांगोन राइट साइड जेब्लायबो आगदाथिं थांगोन आंनि आखाया आगदाया लोरिना दंखायो मानो गसंबाय थाखो थौदो गोरोन्थि जाबाय बिनानाव आं आगसिजोंसो थांनांगौमोन खेबसे फिन गोरोन्थि जाबाय बिनानाव आं आगसिजोंसो थांनांगौमोन आगदाखै फैफ्लांदो आं जेब्लायबो बांनायखौनो मावखायो जेब्लायबो आं रावनिबो गं लाया आं रावनिबो आं हिनजावफोरनाव आखाइ दिखाङा